बेसे गोजोन बेसे सुदेम होफैयो नों आंनि दुंब्रुद दुखुथिया बिखायाव। नाथाय नों साया मायाल' नुजाफैयो आंनि मेगननि नोजोराव। बावनो हालिया आं नोंनि महरखौ, खोनाफा माफा खोनायो नोंनि गारांखौ। खाराव माराव नागिरबायो नों जोहोलावखौ अख्रां सायाव। फागुननि बार जानानै बिलिरफैयो नों आंनि दुंब्रुद बिखाखौ। बबेयाव दं नों जोहोलाव आलो गोजोन जिरायना? समा सफैब्ला आंबो थांगोन नोंजों लोगोसे रजे। आख' फाख' खालामहैगोन आं नोंनि मावनाय दांनाय जानाय लोंनायाव। अखा बार जानानै थांगोन आं नोंनि देरायाव।